खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जेरै खोथा होदों एरै खामानि मावफुंनानै होबाय 3 नं कक्राझार बियाबनि एमएलए सिउली महिलारी बिथाङा बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बायदि मावफुंना होबाय एमएलए सिउली महिलारी बिथाङा थांनाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव माखासे खोथा होनानै दोनदोंमोन एमएलए सिउली महिलारी बिथाङा उल्टाफानि बिस्टिसनि सिङाव थानाय फुंबिलि गामिनि भेन्चार स्कुलखौ मोजां खालामनो आरो लोंग्रा दैनि दैखर खुरनो आरो लाइमोनफोरनो गेलेनो थाखाय जोलुरनि अनसुंथाइ होदों बिथांजो महिलारिया गामिनि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ओनसोलाव गोलाव बोसोर रायजो जानायनि उनावबो जेबो अनसुंथाइ मोनाखै नाथाय बिथां सिउली महिलारिया बिसायख'थि समाव जेरैबायदि रादाय होदोंमोन बेबायदि मावफुंना होबाय होनना साबायखर जासि गामिनि सासे थागिबि आइजोआ बिथाङा बुंबावदों दि बिथांखौ सासे आइजो महरै दैदेनगिरि मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानै फोरमायो थागिबि आइजोआ मख'नो गोनां दि 3 नं कक्राझार बियाबनि एमएलए सिउली महिलारीनि माखासे थान्दैफोर उमेश नार्जारी स्टेप मुसाहारी आरो देरहासार बसुमतारी बिथांमोना मैया फुंबिलि गामियाव थांनानै माखासे अनसुंथाइफोरखौ गथायनानै होयो लाबायनुपुर ग्राम सभानि सिङाव थानाय फुंबिलि गामि ब्रह्मपुर गामि लालफानि गामि आरो निज्रागुरि गामि गासै गंब्रै गामिनि रायजो राजाफोरा बिटिसिनि गाय हाग्रामा महिलारी आरो एमएलए सिउली महिलारीखौ साबायखर बावनायजों लोगोसे आरो उननि समाव माखासे जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थाखाय खावलायबावो गिबियावनो जोंनि सिउली मेडामखौ हाजासे हामबाय होनदों जोङो माब्लाबाबो जोङो सानफेराखैमोन बेबायदि जोङो अनसुंथाइफोरखौ मोनगोन होननानै नाथाय जोंनि गेजेराव गोबां एमएलएफोर फैबाय अब्लाबो जों बेबायदि अनसुंथाइखौ जों मोननो हायाखैमोन जोङो एथ' बोसोर जाबाय बे हालामाव अब्लाबो जों मोनाखै नाथाय मेडामा जेरैबायदि जबान होदों बेबायदि जबान हिसाबै जोंनि लागै अनसुंथाइ होफैनायखौ जोङो जोबोद गोजोनदों नाथाय जोङो मालाबाबो सानाखैमोन जोंनि गेजेराव बेबायदि आइजोआबो जोंनि सरकार दैदेनगोन बेबायदि एमएलए जागोन बेबायदि बेंगिरि जागोन होनना जों माब्लाबाबो जोङो सानाखैमोन आइजो हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों दि मेडामा जेरैबायदि सेथि नाम्बारावनो जेरैबायदि एमएलए ओंखारनानै देरहासार जानानै बिथाङा जोंनि लागै जेरैबायदि बुंलांदोंमोन बेबायदिनो बिथाङा जोंखौ हेफाजाब होदों आरोबाव जोङो रिकुवेस्ट खालामो जोङो बिसिबा गोजाननिफ्राय जोङो दै रोगायो बे दैया जोंनि थाखाय आरोबाव जोङो मेडामा खोनासङो जेन बेयो मा होनो बिथाङा जेन जोंनि लागै बरिं गंसे हरथारो जोंनि लागै सिन्था खालामो बिथाङा सासे आइजो हिसाबै बिथाङा मिथियो माबायदि आइजोनि जिबना माबायदि जोङो आइजो जायोब्ला माबायदि जिबन खुङो बिथाङा मिथियो जे निस्सय बिथाङा जोंनि बे निउसखौ खोनानानै बिथाङा जेन जोंखौ अनसायगोन बे दैखरा ससेल' थाङो जोङो मोनफुङा दैया माब्लाबा जेन राननाबो थांगोन जोङो मोननो हाया बेखायनो जेन बिथाङा मोजांथार बे बरिंखौ हरो जोङो आसा खालामो बेबायदि बिथांनिसिम जेन आरो बेबायदि अननायखौ जोंनो होनानै आरो इयुनावबो गावबो बेबायदिनो देरहासारखौ जोंनि बर' आइजो हिसाबै बिथाङा आरो मोनबावनानै इयुनाव देरहासार जानानै गोबां दाब दाब जायगायाव बिथाङा अनसुंथाइ होनानै मोजां खामानिखौ बिथाङा मावलाङो जों बेबायदिनो आरो बिनानैबो होगोन आरो बिथाङा बिदिनो मावलांनो हाबाय थाथों बर' समाजाव दिनै बे सिउली मेडामखौ जों देरहादों होननाय लोगो लोगो नोंथांखौ देरहादों होननाय लोगो लोगो जोङो जोबोद गोजोनदों ओंखारनाय लोगो लोगो जों जोबोद गोजोनदों जोंनि गोसोआ गोजोनदों जेन गोबां दिनै एमएलएफोर फैबाबो जोंनि दाहाफोरखौ मिथियाखैमोन नाथाय बे खना गफा नोंथाङा फैनानै जोंखौ अनसायनायखाय जों हाजासे गोजोनदों बेनिखायनो आरो रिकुवेस्ट बे दैखौ नोंथाङा जेन एकदम अननानै हरथारो जों बेबायदिनो आसा खालामो एसेनोसै बयखौबो खुलुमहरबाय जोङो दिनैहाय नैबे उल्टापानि सरलपारा हालामनि फुंबिलि गामियाव दंफैयो खारना बेनो जों एमएलए इलेक्सननि सिगांहाय बे गामिफोराव फैदोंमोन आरो बे गामिफोराव फैनानै जों माखासे प्रब्लेमफोर नुलांदों आरो बेनिनो मेडामनि आदेश बायदि जों बे गामिफोरनि प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनो माखासे खोथाफोर होलांदोंमोन दा बे खोथाफोरखौ लानानैहाय जोङो मेडामजों सावरायदों बिसोरहा गोबां बेबायदि प्रब्लेमफोर दङ जेरै लामा दालां ओमफ्राय स्कुल ओमफ्राय बिस्रा लोंनो थाखाय दैयाथ' दङ ओमफ्राय दैखर खुरनांगौनि थाखाय बिस्रा प्रब्लेम जायो बेनिखायनो जोङो मेडामजों बेफोरखौ लानानैहाय सावरायनाय जादों आरो सावरायनाय बायदियै मेडामा बेबायदि मोजां रेसपन्स होदों आरो बिसोरनो माखासे स्कुला बिसोरनिया जिथा जानायखाय बेखौ लुनानै होनो माखासे मेटेरियेल्सफोरनि थाखाय एरेन्जमेन्ट खालामना हरबाय आरो दैखर बानायनो थाखाय बेयाव नांगौ जानाय फाइनान्सियेल एसिस्टेन्सफोर हरबाय दिनै जोङो बेखौनो बे गामियाव फैनानै एरियायाव फैनानै बेखौनो होफैदों आरो मावनोथ' गोबां बेबायदि एजेन्डाफोर लादों गोबां गामिफोरावहाय बेबायदि मेगननि जे बेरामफोरजों भुगिनांनाय थानाय मानसिफोर दङ बिसोरनि थाखाय बेबायदि अपारेशननि बा मेगन बेरामखौहाय सोखाजानो थाखाय माखासे बेबायदि प्रसेसखौहाय बेयो डक्टरफोरजों रायज्लायनानै थिग खालामबाय बेनिखायनो नैबे फैबाय थानाय समफोराव साननै सानथामनि गेजेरावनो जायफोरा मेगन प्रब्लेम दङ बे 3 नाम्बार क'क्राझार एसटि कनस्टिटुवेन्सिनि गेजेराव थानाय बे मेगननि बेराम गोनांफोरखौहाय
बेबायदि बिसिनि होनाय एप्लिकेसन जोंहा माखासे दङ बेखौ जोङो लाइनै सिरियालै लेंहर साननै सानथामनि गेजेराव खालामनानै होनाय जासिगोन। औ फ्रि होनाय जागोन जोंनि मानगोनां मेडामा बेबायदि डक्टरफोरजोंहाय रायज्लायनानै बेखौ थिग खालामबाय होननानै बेबायदि बुंदों। क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय खालामनाय जागोन। बेयाव जोंनाव माखासे गोबां एप्लिकेसनफोर दङ बेखौ जोङो नायनानैहाय लेंहरनानै बेखौ सिरियालि बानायनानै होनाय जासिगोन।